दा बेयावहाय जोंनियाव दा गेजेरावहाय नुनो मोनदों जे IGSSS जिखुनु जोङो इन्ड' ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटि बिनिफ्राय जोङो दा किचेन गार्डेन जों मोनदों मिड डे मिल स्किमावहाय जेखौ बिराद हेल्प जादों आरो जोंनि थाखाय जों सिगांहाय मिड डे मिलावहाय मैगंफोरखौहाय जोङो भेन्डरनिफ्रायहाय बायनांगौ जायोमोन जिखुनु केमिकेल खायफा भेन्डरा केमिकेल इउज खालामो जेखिनि मुलि बाहायो दा जों बे जायखिनि IGSSS जोंनि थाखाय बे किचेन गार्डेनखौ होदों जे हेल्पफुल जादों बेवहाय जोङो खालि हासारल' बाहायनाय जादों बेवहाय जों केमिकेल बाहायाखै जेखिनि गथ'फोरनि थाखाय हेल्थनि थाखाय बिराद मोजां जादों आरो बेजों लोगोसे दा जों मैगं बागान बानायनायजों लोगोसे जोंहा जेखि मिड डे मिलावहाय जोङो मैगं बायोमोन बे फैसाया जोंना एसे बासायदोंबो आरो जों लोगोसे जों फ्रेश मैगं जोङो डेलि बेसिसावहाय जोङो बेखौहाय बाहायनो मोन्दों आरो मैगंखौ जे गथ'फोरनि हेल्थनि थाखायबो मोजां आरो जोंनि थाखायबो मोजां बेफोरो गथ'फोरखौ जोङो बेयावहाय माने मैगं बागानावहाय एसे एनै हाग्राफोर फुनो जोङो फोरोंदों दा बेफोरखौहाय माने मैगंखौ माबायदि जोङो माने अखा हायाब्ला दै लुनानै होनाय एबा हासार एफा एनै होनाय बेफोरखौ एसे एसे फोरोंनो जोङो सेस्था खालामगासिनो दङ लेखा फरायजों लोगोसे माने मैगं बागानफोरखौ माबायदि जोङो दोननांगौ बेफोरखौहाय जों फोरोंनो मैगङा जोंनावहाय दा बेयावहाय फ्रेश बिन दङ आरो मटर दङ ओमफ्रायहाय मुला आरो टमेट' फानलु ओमफ्रायहाय फान्थाव बेफोर दङ आरो दा आं दा IGSSS एबा इन्ड' ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटिखौ आङो थेंक इउ होनो लुबैदों जोंनि बे मिड डे मिलावहाय जों बे स्मल गार्डेनखौ होनायनि थाखाय जोङो IGSSS निफ्राय जोङो बेयावहाय बुरिसार LP स्कुलावहाय जोङो निउट्रिसन गार्डेनखौ जोङो प्रमट खालामगासिनो दङ दिनैनि दिनावहाय जोङो नुनो मोनो जे बाजारफ्रावहाय जोङो जा जोंनि देहानि थाखायहाय गोनांथि आदारफोरखौ जोङो बायो बा जोङो खरस खालामहैयो बेफारिफोरनिफ्राय बेयो गासैबो केमिकेल होजोबनाय गोजा आरो जोङो बेफोरखौहाय नायनानैहाय देहानि गोनांथिफोरखौ नायनानैहाय गथ'फोरनि सोलोंथाइजोंहाय बुजाबफानानैहाय गोग्गो देहाखौहाय नायनानैहाय जोङो दिनै स्कुलफोरावहाय जोंनि चिरां जिल्लायावहाय जोंनि जेसेबांखिनि जोंनि प्रजेक्ट इन्टारभेनसन दङ IGSSS नि जोङो बे प्रत्येक स्कुलावहाय जोङो निउट्रिसन गार्डेन जोङो प्रमट खालामदों बेनि गेजेरजोंहाय मिड डे मिल स्किमाव जेन गथ'फोरा हेल्दि माखासे निउट्रिशियास माखासे आदारफोरखौहाय जेन जानो हायो बा मोनजायो जोङो इनिशियेटिभ लादोंखि स्कुलफोराव बा स्कुलावहाय विदिन द कम्पाउन्ड सिङावनो निउट्रिसन गार्डेन फिसायैहाय खालामनाय जाहाथे बे निउट्रिसन गार्डेननि गेजेरजोंहाय जोंनि स्कुलाव फरायनाय गथ'फोरा बे केमिकेल बाहायि अर्गेनिकेलि ग्रन माखासे निउट्रिशियास भेजिटेबल्सफोरखौहाय जानानैहाय बिसोरनि देहाया गोग्गो थायो आरो जेन बिसोरो गोरा देहाखौहाय लानानैहाय सोलोंथाइनि फारसेबो जेन मोजाङैहाय आवगायलांनो हायो जोङो जोंनि प्रजेक्टआ जाहैबाय मोननै जिल्लायावहाय दङ चिरां आरो क'क्राझार जिल्लायावहाय जोङो जेसेबांखिनि जोंनि प्रजेक्ट इन्टारभेनसन एरियासफोर दङ बे एरियासफोरनि LP स्कुलफोर दङ जोङो बेफोर गासैबो LP स्कुलावहाय जोङो टारगेट लादों बेयावहाय बेबादिनो हायाब्लाबो जोङो फिसा फिसानो केमिकेल बाहायि अर्गेनिक माखासे आदारफोरखौहाय जोङो गायफुंनानैहाय जोङो बिदि गार्डेन खालामनानैहाय होनायनि